दसे बेरायग्लांलाबायबाय आरोना लामायावनो मादैजों आंजों माथो खालामनो आरोना न'आवलाय बेसे थाबाय थानो रावखौबो नुखाया लामायावनो नै थाबाय जाखांबाय बै दैखौनो नायफैदों आरोना जोंबो मानो होनब्ला दाथ' जि दैबाना जासावगासिनो ना जायगा जायगा जेरावबो ओंखायनो बे बुहुर दैयाबो जोंनिया बिसिबां देरखो बेखौनो जोङो नायफैदों दा जोङो बुहुर दैखौ नायफैदोंब्लाबो ना एसे गिदिर देरनाय नुवासै सिगाङाव जेरै दंमोन बेनिफ्राय एसेल'सो देरसिन जानाय नुदों बे बाजैनाव सोंदोंमोन आरोना जोङो इसिबां अखा हानानैबो बुहुर दैया देराखै नामा होननानै ओमफ्राय बाजैया बुंबाय आरोना देरदोंमोन बे हाग्राफोरखौनो नुलाय लायाखैमोन मैयासिमाव एकदम दैजोबमोन होननानै बाजैमोननि खाथि जायो दे बे बुहुर दैया जोंनाथ' नांस'आ गोजानानो जायो जोंनिया बै दालांजों थांबाय थानाय मानसिफ्रा बाजार खालामनानै फैबाय आरोना जों जे बाजारखौ जाहैयो बिसोरबो बे बाजारखौनो जाहैनो गोनां जायो नैबे नुनाय दालाङाबो ना दासो गोदानै बानायजागासिनो दङ दाबो कमप्लिटआनो जायाखै बेवहाय दाबो गारि मटर साइकेलफ्रानो खारजाया खुनुरुखुम थाबायनानै थांजाबाय आरोना ओमफ्राय बै सिंजों नुगासिनो ना बेजोंसो गारि मटर साइकेलफोरा खारनो गोनां जायो दासिमबो नाथाय बे दालाङा बारा मोजां नंला दे बोरैबा गलांबायनोबो हागौ गब्र'बायनानै दंफांनिखासोमोन दंफाङालाय बेसे गोबाव बाहायजाबाय थाबावनो आरोना बिसिबांबा जुग जुग बाहायबोबाय दाथ' गोबाव जानायखाय हारसिङैनो गुरै जालांबाय दै नांबाय थानानै बै नुहुरनाय न'आ सोरबा सासे बिगोमानि आरोना ओमफ्राय बेयो गावनि निजायैनो बेवहाय अमा फार्म खुलिदों जाहैदों बेवहाय फुख्रि जावबाय फुख्रियाव बैसां होनानै गेजेरावनो अमाफोरखौ फिसियो जाहैदों ओमफ्राय बेवहायनो नाफोरबो फिसिबाय फुख्रियाव ओमफ्राय बे अमानि खिखौनो नाया मोनजाबाय आरोना बेबायदि आइडियाजों बियो बाहाय अमा फार्म खुलिदों माबसे जागोन बेबा अमायाबा जोंबो थांनाय जायाखै बेखायनो नुहैयाखै र' माब्लाबा जोङो सम दिहुननानै नायनाय जागोन आरोना खाथिब्लाबो जाया समानो मिलायाना ओंखायनो थांनोनो मोना जेरावबो बे दैयावनो खाथि खालानि मानसिफ्रा गोबां दुगैफैयो साम' खनफैयो ना हमफैयो नायलाय बै गथ'आबो मोसौ होबबोगासिनो दङ बे गथ'आना जोबोर उन्दैखा बेबायदि मोसौ गुमनो रोङा बायदिसो नुगोन आरोना नाथाय मोसौ गुमनायाव एक्सपार्टथार हनै आंनिबा बे गथ'आना 10 बोसोरनि गोजौआव जानाय नङा आरोना आंनि आन्दाजाव बेरायफैनायाव बाजैखौ लोगो मोनदों आरोना नै बाजैनि फिसाला बियो जा किउट जाखाबायलै आयो गोरलैया जा अनथावथावखा